तामुलपुरसिम मिटिं गालांबाय मैया उदालगुरियावबो गादों आरो जेरावबो जोंखौ रायलांदों। आं सानदों रायनायखाय एसे अननाया बारा जादों नामा, मिटिंआव नुनाय लोगो लोगो साउन्डआ बिराद बारा जायो। एखमबा बिदि जायो नालाय, नङा होमबा? दा जियानो जा, आङो फंनैसो खोथा बुंनायनि सिगाङावनो हाग्रामा महिलारि आरो बिपिएफनि दैदेनगिरिफोरनि जिउआवबो गोजोना फैयो, सुखुआ फैयो, अराय सान्थियाव थायो, बेनि थाखायबो आं आरज गाबबाय। मानोना असान्थियाव मानसिफ्रा खामानि मावनो हाया। आरो बिथाङा बुंदों जुद्ध होननानै, मिटिंआव बुंदों এইটো जुद्ध माने एबसु एनडिपि आरो आमार লগত जुद्ध होननानै। बेथ' जुद्ध नङाना, नङा होमबा? भट होनाया जुद्ध नामा? बेथ' माने जुद्धबा बियो भारत उदांस्रिनिफ्राय दासिम बोसोरबायाव इलेक्सन जायो, खैबार जुद्ध जाबाय, नङा होमबा? जुद्ध होनना बुंनाय लोगो लोगोनो मानसिफ्रा गियो। जुद्धआव मा जायो? जुद्धआ खुगाजों खुगा जुद्धबा बेथ' मोजाङानो, नाथाय खुगाजोंल' जायालासिनो लावथिजों जायोबा आरो लावथिनिख्रुइ गोजौआव सिखा रुवाजों जायोब्ला आरो बिनि गोजौआव सिलाय बारुदजों जायोबा अब्ला बियो मानसिनि खहा जायो। आरो सिलाय बारुद लावथिजों जायालासिनो थाखा फैसानि जायोबा बेवहायथ' आरो खहा जासिनबावो। मानोना थाखा फैसाया जेरैबायदि जोंनो ओंखाम जानो, जि जोमनो नांगौ, बांद्राय थाखा मोनोबा बेनिख्रुइ गाज्रि जायो। दा बेनिखायनो बिथांनि बुंनाय जुद्ध होनना बुंनाय लोगो लोगोनो आङो जोबोद सानदों जे मा जुद्धनि खोथाखौ बुंखो बिथाङा होननानै। आरो सिलाय लानानै सोमावसारग्रा खायसेना मासो आगोलाव खुगायाव माने जुद्धनि बादै अनलायनायनि खोथायानो फैया, अननायनि खोथायानो फैया, खालि रायनाय, गाज्रि गाज्रि बुंनाय, बेफोरजोंनो माने 15 बोसोर सालायबाय। आंखौथ' बहाबा बुंबावो मिटिंफ्रावनो माबाफोर दङबा होनांगोसो होननानै। गेजेराव बुंबाय, चिराङावनो बुंदों एनडिबिनि फैसा खांग्रासो होननानै आंखौ। बियो एनडिबिनि फैसा खांग्रासो होननानै। आरो नैबे साननैसोआवथ' पुरा बेपारि दालालि मा बुंदों। दानि आदाया बुंलांबाय साल दंफां फाननायखौ। दंफां फानग्राया उदालगुरियाव 3-4 हाजारसो दङ। बर'बो दङ, गुबुन हारिनि मानसिफोरबो दङ बन फानग्रा। क'क्राझारावबो दङ बन फानग्रा। बे बन फानग्राफ्रा बर'बो, आदिबासिबो, गुबुन गुबुन हारिनि मानसि। दा बेवहाय खुनु एबसु एनडिबि होननाय नङा। गोदोनिफ्राय दंफां दाननायखौ होबथाग्रा, बांसिन होबथाग्रायाथ' एनडिबिआनोमोन। हाग्रायाव हा हु बेंनाय, दंफां होबथानाय, आरो एनडिबिआ सिजफायार खालामनायनि उनाव जायगा जायगा दंफां दाननायखौ होबथादोंबा जोंनो होबथादों। दा दिनै बै जे दंफां दाननानै फानदों, बे फाननायाव टेक्स लाग्रा मा लाग्रा गासैबो गावसोरनि मानसि गोजा। आरो दंफां दानग्राफोरखौसो बियो बुंदों जे बन फानग्रा, दंफां दानग्रा फानदों। जोंखौथ' बुंदों साल दंफां दाननानै इलेक्सन गेलेदों होननानै। जोंनिया दिना एसेबां गाज्रि जाथ'वाखै दंफां दानलायनानै इलेक्सन गेलेनाय। इलेक्सना आंनि थाखाय एमएलए मन्त्रि जानायनि इलेक्सन नङा, बियो बर' हारिनिसो इलेक्सन बियो। दा नंखायनो सोरबाया दंफां फानलायनानै इलेक्सन गेलेनांनाय बेबायदि थासारि फैयाखै बेवहाय। दा बै बन फानग्राफोरखौसो बियो बुंदों दंफां फानग्रा। बेवहाय बै दंफां फानग्रा मानसिफ्रा, बन फानग्रा मानसिफ्रा जाबाय हाजोआव दाननो थांग्राफ्रा बिराद गरिब थाखोनि। आरो जों जेखौ मिथिगौ रायलायो जोङो गेजेर गेजेर बिथांमोनजों। उदालगुरियावबो बोसोरथाम बोसोरब्रै सिगाङाव आङो बिराद नाजादोंमोन दंफां फाननायखौ बन्द' खालामनांगौ, बन फाननायखौ। नाथाय जों बिसोरनो अल्टारनेटिभ मा होनो? 3000 मानसिनो जों अल्टारनेटिभ मा लामा होनो? बुंबाथ' बिसोर दानो फाननांला, बन दाननो थांनाय नङा बिसोरो। मानोना बन दाननो थांनाया रंजानायनि खामानि नङा। सानसे सिगाङावनो थांखायो जाहैदों ओंखाम जानानै, माबा माबि बोनना लानानै हाग्रायाव थाङो बिसोरो। अखा बांखा बे हाग्रायाव थांनानै बन दाननानै मेगन मोदै हरसिया लाना फैनानै फाननानै न'आव माइरं लाङो। बे जाबाय बन फानग्राफोरनि जारिमिन। आरो बेखौ लानानै बिथाङा दिनै इलेक्सन इस्यु बानायदों। खिन्थु बिथाङा 15 बोसोराव बेखौ साननो हायाखिसै जे आंनि बिदा फंबाया जे बिसि फिसाजों रोजोरोमो न'खर संसाराव थानो गारनानै हरफा गाहाम बन दानायदो हाग्रायाव, बन दानना फैनानै जे 200 थाखा 500 थाखा खामायदों, बैसोरनि थाखाय जे आं माबा मोनसे मावनानै होनांगोन, बेखौ हाग्रामा महिलारिया सानाखिसै। अब्ला बिथांनि गोरबोआ बिग्रायारि गोरबो नंगौना नङा? बर' हारिनि थाखाय बिथाङा गाबखाङो ना गाबखाङा?
मानसिफोरनि थाखाय मानो सानाखिसै बिथांनि MLA आ बिथांनि MCLA आ बिथांनि VCDC चेयारमेना बिथांनि मन्त्रिया आरो बन दाननानै फानदों होनदों गोलाव समावथ' आब' प्रमिलायानो फरेस्ट मिनिस्टारमोन फरेस्ट मिनिस्टारनि दायित्वआ मा हाग्रा बंग्राखौ बेंनांगो बन अन्थाइ बाला बेंनांगो फरेस्ट मिनिस्टार जानानै थाबाय अन्थाइया मालाया हुना फानहैजोब्बाय रावखौबो सासेखौ हमनो हायाखिसै बोरै हमनो गावनि मानसि गोजा आरो दिनै बे क्रेसार मेसिना मालायनियाथ' फिसा फिसा क्रेसार मेसिन बिराद इलिगेल क्रेसार मेसिन दङ BTC एरियायाव बांसिन गिदिर क्रेसार मेसिना हाग्रामा महिलारिनि देबरगाव टेक्स होयोना होआ आं मिथिया जोंहा MCLAफ्रा मालाबा कुइसन सोंबा मिथिगोन टेक्स होया कागज गैयानो नैया अनिल बसुमतारिया बुंबाय अनिल बसुमतारि दा बेवहाय बै टेक्सखौ बिथांमोना होआ दिनै रायजो राजाफ्रा दिनै सोङा नालाय सिरि सिरि थायो जोंहा लिडार होननानै ओंखायनो बिसोरो आराम जागासिनो दङ दंफां फाननायल' नङा दिनै जौ फानना जायो गोबां हाजार हाजार बर' आइजोफ्रा जौ फानना जाग्रा बर' आइजोफोरनि थाखाय मा आसनि दङ मा स्किम दङ दिनै भारत सरकारा बुंदों बेटि बासाव बेटि पढ़ाओ हो फिसाजोफोरखौ बुथारो नालाय उन्दैयावनो बै UP बिहारफ्राव फिसाजो सासे हाबा होनांगौबा 3rd ग्रेड 4th ग्रेडनि साख्रि मावोबा बिजामादै जागोना 10-15 लाख होनांगोन 2nd ग्रेडनि साख्रि मावोबा 20-25 लाख होनांगोन 1st ग्रेडनि साख्रि मावोबा 70 लाख 1 कोटी होनांगोन नङाबा हाबा खालामा ओंखायनो भारत सरकारा आसनि लादों माला बेटि बासाव बेटि पढ़ाओ नोंहा मानो लानो हायाखै बेवहाय जौ फाननायफोरखौ बन्द खालामनांगौ 15 बोसोरावथ' दासिम हासिगौमोन मानो गावनि बिमाया गावनि बिनानावा गावनि बिबाजैया जौ फानना जानांगौ टाउन सहराव लासिं सिंनो नै दाख्लैबावै आपार आसामाव जौ लोंनानै गोसोमफ्रा बिराद बुरजा थैबाय दानिया जौआ बन्द खालामबाय जेरावबो आंनि गारि सालायग्रा ड्राइभार बिनि बिमायाबो जौ फाननो लांनानै एरेस्ट जानानै 15 दिन जेलाव थानांबाय मानो नोंहा जेबो स्किम गैया मानसिखौ नोङो इनसाल्ट खालामनो हायो उल्थायै आरो मा बुंदों जौ लोंनांगौ जौ फाननांगौ मानो बन्द खालामनांगोन जौ लोंनाय नखरा बबे नखरा दिनै आदर्श नखर जादों मोनसे एग्जाम्पल हो जों बयबो जौ लोंगोन गाबोननिफ्राय मोनसे बिदिन्थि हो बडलेण्ड एरियायाव आमफा बसुमतारिया आमफा नार्जारिया जौ लोंनानै बिराद गोजौ जाबाय गावनि गथ'फोरखौ मोजां खालामबाय न' बां लुजोब्बाय बिराद ग्रोम ग्रोम जाबाय नखर संसारा बिराद जौगाबाय सासे मानसिनि उदाहरन हो गाबोननिफ्राय जों फुंनि मोनानि जौ लोंगोन किन्तु दिनैसिम बेबायदि होनो हाया जायनि नखराव जौ फाग्ला दङ बे नखरासो मिथिगोन फुंनिफ्राय मोनासिम असान्ति जौ लोङै लोङै 40 बोसोर 35 बोसोरावनो देहाया नोरजिया जायो जोंनि गोबां रिभलुसनारि सेंग्राफ्रानो दङ दिनै BLT नि गेजेरावनो गोबां दङ गावसोरा साफा सानैया फैसा खामायनानै न' बांला लुनानै बिराद मोजां संसार जाबाय नाथाय जायगा जायगा BLT नि सेंग्राफ्रानो दङ जाय जौ लोंनानै नों आंखौ नुयोबा खुलुमनानै सार 100 थाखा हर होनग्रा जाबाय जोंनि रिभलुसनारिमोन हाग्रामाया मानो नुवाखै बेखौ गुबुनखौ नायदानाय BLT नि साफ्रोमबो केडारखौ नायनांगौथ' हाग्रामानि बिबानमोन गावनि मावथि दा बिदि बुंबा बियो बुंगोन नों एबसुनिखौ मानो नायाखै होननानै आंथ' सरकार सालायाखैना आं बिग्रायारि आफादनिसो दा दिनै बिथाङा जेरैबायदि लासिंसिं खालामदों 15 बोसोर BTC जानायाव आरो मोनसे नुबावबाय आङो सिगां जोंनि बिमाफ्रा जों उन्दैबा हाजिरा मुजिरा मावनो नाङामोन गोरिबबाबो बिसोरो ना गुरनो थाङो जि दायो ओंखाम सङो माइ गायो आरो माइ गायनानैनो गामियाव जों नुयोमोन आंनि न'आवबो सोरनिबा न'आवबो माइ गायोबानो माइरं साइरं हरो बिदिनो जायोमोन मेक्सिमाम किन्तु दा मा जाखो सांसारिनि ओंखाम हटेलाव थोरसि सुग्राया बर' हिनजाव क'क्राझारनि जालुकबारिनि हेमलता हटेलाव थोरसि सुग्राया क'क्राझारनि बर' हिनजाव जेसेबां गोबां साहा दखानाव दायो बर' हिनजाव गथ' दङ माने गथ' गथाय दङ न'आव गारनानै थोरसि सुग्रा जाहैबाय जोंनि बिमाफ्रा जोंनि बिब'फ्रा राजा लामायाव अन्थाइ बुख्रुबग्रा जाबाय सिगां बेफोराव गैयामोन जि फानदों मैगं फानदों गावनि सकआवनो गावनि गामियावनो थिगानो दङ बेफोरबायदि बेफार फालांगिखौ गुबुनफ्राबो खालामदों मिज' नागाफ्राबो खालामदों मैगं फानदों जि फानदों दाना लुनानै थिगानो दङ बियो किन्तु हाजिरा जे मावनो थांनो गोनां जाबाय थोरसि सुनो थांनो गोनां जाबाय मालायनियाव आरो बिबो हिनजावसा नङा बिमा गोदो रुवाथि थायोमोन
उन्दै माने सिख्लाफ्रा लेखा फरायनो गारनाय मानायफ्रा गोरिब गुन्द्रानि न'खरनिया थायोमोन किन्तु दा जे बिमाफ्रानो जे फिसाखौ गारनानै थोरसि सुनो गोनां जादों गोजां बोथोराव हुग्राजुलिनिफ्राय हादाननिफ्राय सनितपुरनिफ्राय मैगं फाननो लाबो दिनैनिफ्राय 7 बोसोर सिगाङाव आङो लोगो मोनदों क'क्राझारनिफ्राय ट्रेनाव फैनानै हर गेजेराव आङो रङियाव ट्रेननिफ्राय ओंखारदों आरो जेला ट्रेननिफ्राय ओंखारो आं नुदों जे बर' आइजोफ्रा बिराद बुरजा मैगं लाबोगासिनो दङ सानफ्रोमबो लाबो बिथांमोना नाथाय नै खालि हराव आङो हरनि 3टा बाजियाव नुबाय सासे पुलिसा जौ लोंनानै बर' आइजोखौ लावथिजों माने बिखुङाव थुगासिनो दङ थांनानै सोंहैबाय आङो मा जाखो बियो बुंबाय बिसोरो इलिगेल टिकेट गैया बिसोरखौ एरेस्ट खालामनांगौ आं बुंदों एरेस्ट खालामनांगौ थिगानो दङ किन्तु लावथिखौ नों मानो बिखुङाव थुदों नोंथ' बेबायदि थुनो मोना आइजोनियाव बियो बुंबाय नों सोर आं बुंबाय आं सोरखौ बादो नों मानो लावथिजों थुदों टिकेट दङ ना गैया बेखौ नाय फाइन खालाम नोंथ' टिटि नङा हारसा पुलिस सासेजों बिखौ हमलायनाय जाबाय नारला नारलि जाबाय इन्सपेक्टरा खारबोबाय सोंबाय सिनायबाय आंखौ आमखासो माथो मा जादों होननानै आं बुंबाय नोंनि बे अभद्र पुलिसखौ हमनानै लां होननानै नङाबा किन्तु दिगदार दङ होननानै सोंबाय नायबाय 17 जन आइजोफोर बे 17नि गेजेराव बांसिनानो सिख्ला बैसोनि उन्दै बैसोनि आं नुनानै रायलायबाय बिसोरजों बबे गामिनि उमुक गामिनि हादाननि बबे गामिनि उमुकनि मा लाबोदों थास' मैगं थाइगं लाबोदों सानबेसे लाबो सानफ्रोमबो लाबो जाहैबाय बेलासिनि ट्रेनाव लाबो फुङाव गुवाहाटीयाव होयो थांफिनो आरो अखानायै बायनानै लाबोफिनो गुवाहाटीयाव फानो आरो थांफिनो बेनो बिसिनि खामानिया उन्दैसिन सासेखौ सोंबाय आङो हाबा जानाया बेसे गोबाव जाखो बे बुंबाय 2 बोसोर जाबाय सार बैसोआ बेसे 19-20 बोसोर जागोन गथ' दङना गैया 8 मास जाबाय सार गथ'आ 8 मासल' जाबाय 8 मासनि गथ'खौ न'आव दोननानै मैगं फाननो थांदों गुवाहाटीयाव दा बेफोरनि सायाव खामानि मावनांगोन ना मावनाङा जोंनि लिडारफ्रालाय बे एमपिआ बे केसिन' होनांगौ जुवा होनांगौ होनना बुंदों बेफोरखौ नुदों ना नुवाखै बिसोरलाय दा दिनै सरकार सालायनानै बर' आइ आफा रायजो राजानि बोथिनै ओंखामखौ मोजाङै मोनजादों ना मोनजायाखै न' गंसे मोजाङै लुना लानो हायाखै हा हुखौ मोजाङै बेंनो हादोंना हायाखै बेखिनि खामानिखौ मावनो हानायनि जग्य नङाबा माथो लिडार जानो फैदों बिसोरलाय बिटिसिआवलाय मा लिडार बेलाय मालायखौ दालालि होननानै मालायखौ जाथि फानग्रा होननानै बुंबा उदैया बुंनाय नङाथ' बर' मानसिफोरनि आंखौ दालालि होनबा बर'फोरनि उदैया बुंगोन नामा आंखौ माने जाथि फानग्रा होनना बुंबा बर' माने बेमार नायजानो हायैफोरनि देहाफ्रा हामगोन नामा बिसोरनि जे डाक्टार गैया बेयाव बेमार नायजानो बेसेबां बर' मानसिया दिनै हस्पिटालाव थांनो हायालासिनो अजादों बेराम नायजानो थैनो गोनां जादों बिसोरनि थाखाय मानो सानाखै सरकारखौथ' नोंसोरनो सालायदों बोसोरफ्रामबो कौटि कौटि थाखा फैदों दिनै मुलिनि नामाव फैनाय थाखाखौ फाननानै जादों मुलि साप्लाय होआलासिनो भारत सरकारा गासैबो मुलै मुसारि गासैबो फ्रि हरजोबखायो बेफोरखौ लाबोनानै रायजोनो राननानै होआ बिसोरो मा खालामो बिसोरो साप्लाय होयो गावसोरसो साप्लाय होनानै फैसाखौ मोनजानाय नङाबा नैबे खामानिफोरखौ मावो आरो अफिसारफ्रानो जोंनो खोन्थाजोबो गावसोरनो थिका मावजोबो कमप्लिट बिटिसिखौ कन्ट्रेक्टर मावजोबो गावसोरनो आरो बे सिबानो सिंग्रा आंथ' खोनादोंमोन बै सेक्रेटारियेटनि सिंग्रा साप्लाय होनायाबो बिनि बावसो होनानै सिंग्रानिफ्राय लानानै चेयार टेबोल गासै साप्लाय होजोबनानै फैसाखौ जायो गोदान आसनि जेबो गैया डेभेलपमेन्टनि खोथाबो रायलायनोसै जोङो दिनै दे रायलायनोबा फै जों बिसोरो डेभेलपमेन्टल' खोथा रायलायगोन जोङो गुबुन खोथाखौ बादो